नोंसानखौ सिफाय नामा मादै? नोंसानखौ सिफायबाय? बेनो? बोखारजोबबाय माल माथाखौ? औ। माने फिसाफोरा नटिस होनायबा जों आरामसे खुलिजोबनानै खाथि खाला दोनना। जेबो नटिस होआखै? डाइरेक्ट फैगोन? डाइरेक्ट फैगोन। ओमफ्राय दा अबाव थागोन नोंसोरलाय? अबाव थागोन? थागोन दा लामा थासिगोन लामा मा खालायनो जों बर'फोरा थानायनि जायगायानो गैला इखेबाय जाबाय लामायावनो थासिगोन आरो अबाव थांनो बेयाव बाथौ मन्दिरबो दं जोंना बाथौ मन्दिरखौ सिफायगोन नामा? बेखौबो सिफायगोन नामा? माने दा 100 मिटारसो बायदो ओरैनो 150 मिटार दा आरो जाफिनगोन खोमा 100 मिटारल'सो दिनैसो बायदो आरो उनाव जागोन बायसा आरो थारमाने 150 मिटारनि टारगेटनो। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। बे दुखुनांथाव बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दानि बावैसो आं मोनसे चेनेलाव हगारदोंमोन मोनसे भिडिअ। गुवाहाटि नोगोरमानि बरबारि ओनसोलाव माखासे जौसे न'खरसोमोन ना? 200 जागोनदां। 200 जौसे न'खरसो सिफायजादों आरोना। बेहायनो बर'फोरबो दङ, गोबां बर'फोर दङ। बर'फोरनि मथा-मथि 30 न'खर दं। बेबायदि सिफायदों, एभेक्सन खालामदों। जेबो नटिस होआखै। मैयाहाय होन्दोंमोन जाहैबाय। मैया मा होन्दोंमोन आदाया दा खोन्थासिगोन। दा आदाया बेनि सायाव मा बुंनो सानो? जोंनि बर' हारिखौ माने दाख्लैबो नलपारायाव सिफायदों 40 न'खर ना 30 न'खर बिदिनो सिफायदों जाहैबाय। ओमफ्राय दा आरो नै गोदानै बरबारि ओनसोलाव सिफायलायबाय। दा बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? एसे बुंनानै होदो रायजोफोरा जाहाथे मिथियो बयबो। बेखौनो आङो दा नैबे फंबाय प्रान्जल नार्जारिनि चेनेलावनो आङो खावलायहरनो सानो जोंनि बर' लिडारफोरनि सायाव। मोनफ्रोमबो स्टेजाव बुंबाय थादों हेमन्त बिश्व शर्माया जि जायगायाव सरकारि हायानो जा अबेबा खना खनला थानायानो जा सरकारनि माखासे खामानि मावनायफोर जायोबा बे जायगायाव बिसोरनो सिगां माने गिबि थाग्रोनायनि सुबिदा माखासे नटिस होग्रोनाय जागोन होननानै। नाथाय जों हरखाब बेयाव खबर लानानै दिनै खोनाफैबाय मैया मेजारमेन्ट लाफैदोंमोन। सरकारनि मोनसे मोजां प्रजेक्ट होनना बुंदों। दा बे प्रजेक्टआव सरकारा बानायदों बे मोजांनि खोथा। नाथाय बर'फोरखौनो बिनि थागिबि आसामनि थागिबि रायजो जानाय होननानै जिखुनु जाया माबायाव मिथिं दावथिङाव बुङो। दिनै जेरै बुंदों ओरै जायाखै। नाथाय ओरैनो मिथिं रायजो राजानि सिगांफ्राव अबेबा माबाफ्राव प्रग्रामफ्राव बुंनायफोरखौ माने नंखायफ्ला होननासो जों दिनै नुयो। आरो बे जाथायफोरखौ लायोबा माने ओरैनोसो माने नङै खोथाखौ माने नंगौ होननानै माने बुंफ्लानाय। जेरैबायदि जों माखासे खामानि मावोबा जोङो बिसोरनो माबा मोनसे अबेबा न' लुनो थाखाय अबेबा थानो थाखाय आश्रयखौ जों होगोरगोन होनना बुङो। नाथाय बे बुंनायफ्रा ओरैनो नंखायफ्ला आरो। दा आं बेखौनो खावलायो जियानो जाया मानो दिनै जि अखानि बोथोरमोन ओरैबायदि माने हाबजाया जायगायाव ओरैबायदि फुंनिफ्रायनो आरो गुवाहाटियाव जुदि सानसे अखा हालायनाङा मथा मथि 2-3 घन्टा अखा हाबानो गुवाहाटिया लोमखायो। दा बिनि सायाव आं खावलायो बे बर' 30सो न'खर दंमोन बेयावनो सोरबा फरायनाय गथ'फोर दंमोन सोरबा कम्पानि खामानि मावग्रा दंमोन फुङावनो थाङोमोन। दिनै बिदिनो आलाय सिलाय दाखालि बावै जानाय गरसकआव जानाय बायदि थिग दिनैबो बरबारियाव जादों। नाथाय बेहाय माने मोनफ्रोमबो जाथि दं जनजाथि दं। मुस्लिमबो दं, बर'बो दं, कार्बिबो दं, जिखुनु जाया जाथिया बाव दङ। खिन्थु मा जाहैबाय सिगां बिसोरखौ सम होनांगौमोन। आरो जायफ्रा दुखिया न'खर औवा थसे बायनोनो रां गैया सानफा हाजिरा मावाबानो मोनजाया। दा बिनि थाखाय गिबि माने हेमन्त बिश्व शर्मा सारा गाव बिजिरग्रोनांगौमोन। बिजिरग्रोनानै जेनेबा बिसोरखौ बिदि खामानि मावोबा अबाव दोनगोन अबाव थागोन। अब्ला जों दिनै आलाय सिलायखौ नायोबा माने जों इण्डियाननि मानसियानो नङा। जिबायदि नुदों दहाय माने सिगाङाव माबाया प्रान्जला हगारखाबाय। बेफोर आलाय सिलायखौ बानायनायखौ नायोबा माने जों इण्डियाननि मानसि नङा आरो। जों माने बांलादेशि बायदिसो बिदि माबाखौ जोंनि आखल आखुखौ देखायनाय जादों। दा गुबुन हारिफ्रा लोगो लोगो ससियेल मिडियाफ्राव नुगोन बिसोरबो माने मोनसे खौसे जादों। बिथांमोनखौ बोरै अखानि बोथोराव गथ' गथाय दं। ओमफ्राय जोंनिफ्राय जों सोंदोंमोन डिसि फैदोंना फैयाखै होननानै। जाय माने बिनि जोंखौ जाय मानसिया नायबिजिरग्रा जाय मानसिया जोंखौ थांनानै थानायाव माखासे जोंनि बिफाखौ जों डिसिया जोंखौ अरायसम प्रटेक्ट खालायोबा डिसिनि सायाव गासिबो सोनारनानै थायो। नाथाय बे जाथायाव डिसिया गैया।
लाजिथावना बाथ्रा खिन्थु बेयाव माने डिसिआ प्रेजेन्ट जानांगौमोन मानि थाखाय जायाखै बेखौ माखासे रायजो राजाया हमनो हागोन आरो बेनि थाखायनो आं खावलायजानो लुगैयो जेयानो जाया माने सरकारा जि मोजां खामानि मावनो थाखाय बेहाय मोनसे प्रजेक्ट लादों बे प्रजेक्ट लानायाव रायजो राजानो माखासे थानो थाखाय बा आश्रय होगोरोंमोनबा बेयाव बुंनांगौ जेबो गैयामोन दा बेखौनो आं खावलायो प्रमद बर' सारा जिखुनु जाया बर' लिडारफ्रा जेरैबायदि गरसकआव नलपारायाव जाथाय जादोंमोन थिग बिदिनो खबर लाफैयो मानो होनोब्ला उन्दै उन्दै गथ'फ्रा बर' हारिनि दिनै राव रायलायो बर' हारिनि सनमानखौ होनो रोङो जेरैबायदि सोरबा थाङोबा सार आदा फंबाय आगै गासिबो बर' रावावनो बिसोर सोमोन्दो लानो रोङो गुवाहाटियाव थानानै गथ'फ्रा फरायदोंबाबो हाजिरा मावना फरायदोंबाबो गुबुन इंलिस मिडियाम अबेबा हारसा मिडियाम बेफोराव फरायदोंबाबो गाव गावनि गथ'फ्रा बर' रावखौनो रोङो दा बेनि थाखाय आङो खावलायो जिखुनु जाया गावनि बर' हारि होननानै बिथांमोननि जानाय थानायखौ जाहाथे बे अखानि बोथोराव बर'फोरनि लिडार जिखुनु जाया बर' समाजनि गेजेराव खबर लालायलायगोन होननानै आं बेखौनो खावलायो आरो जायफ्रा नुदोंब्ला शेयार खालायलायनानै माखासे प्रान्जलनि चेनेलजोंनो खबर लालायनानै गुवाहाटी बरबारि 6 माइलनि साखाथियावनो माने हेंग्राबारि कलेजनि नांजाबनाय दा बेहायनो माने भिआइपि रड हायाथ' हाजो नङामोन बिसोरो माने सोरबा बायदिया 15 बोसोर जाबाय सोरबा 20 बोसोर जाबाय सोरबा माने बिदिनो माने 10 बोसोरनि आप गोजा फ्राय बाहागानो दा जों बेफोरखौ नायोब्ला बर' हारिया जोंहा जोंनि हारिखौ जों बुंना लानांगोन जों गुबुन हारिखौ बुंनांगौ जोंहा माबाबो गैया बुंनांगौनि जा अधिकारबो गैया आरो बुंनो हानाय जा मोन्थायबो गैया गावनि हारिनि थाखाय आंखौ गासिबो बर' हारिया बिदि माने गले गले खालायजानायखौसो आङो दुखु मोननाय आंनिफ्राय माने हाजासे बर' लिडारफ्रा खौसेखौ जामारनांसिगोन आरो खौसेखौनो लानानै माथो होनांगोन बे दिनै एसे गाबोन एसे बिदिनो एसे बा सानसे समाव बर' लिडारफोरखौ बिदिनो थ्रोब अबेबा दाय नागिरनानै अबेबा खामानिया भुल जादों होननानै मालाबा बर' हारिनि लिडारफोरखौ जोगारनायनिसो लामा जों नुहुरो बिदिबा दा आं बारा गोलाव बुंनो सानाखै आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो दा जोंना फंबाया एसे बुंबावसिगोन नोंथांमोना बे सावगारिफोरखौ नायबानो जाबाय भिडिअ माखासे आं फुटेज होदों बेफोरखौ नायबानो जाबाय बेहाय 30 न'खरसो बर' न'खर दंमोन लोगोसे बे मिसिं हारिनि दङ कार्बि हारिनि दङ हारसाफोर दङ लोगोसे बाङालिफोर दङ मुस्लिमबो दङ नाथाय जायबा हारसाफोर बिथांमोना माने खौसे जानानै मिडिया लेंहरदों आरो बाथ्रा बुंदों नाथाय जोंनि बर'फोरनिफ्राय दासिमाव मिडिया सफैथ'वाखै मिडियाफोरा खौरां मोनदोंना मोनाखै जों बेखौ मिथिया आरो जोंबोथ' मिडिया बायदि जाना थांनो हायाना जोंहा माने बेबायदि लाइसेन्स गोनां मिडिया गैया बेनिखायनो एसे रिक्स थायो बेनिखायनो जों बेहाय बेबायदि नारथाबनो हायाखै आरो ना दा जियानो जा जों सिफायखांजोबनायनि उनाव खनसे खबर लागोन जाहाथे बिथांमोना थानो थाखाय सुबिदा मोनो आरो जाय जाय बिथांमोना बाहागो लाफैनो गोसो दं बेहाय बाहागो लाफैनो जाबाय जायगाया जाबाय बरबारि आरो बेखिनि जायगाखौ होनो बाथौ मन्दिरफोर होनो आरो ना थांनाय बोसोरनि लास्ट डिसेम्बराव आं बेहाय ओंखाम गोरलै जानो थांदोंमोन आरो ना नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंमोन नुदों जानो हागौ बेहाय नोंथांमोना मिथिगोन आरो बेबायदि नटिस हरालासिनो सिफायजानाया जोबोद दुखुनांथाव खनसेबो नटिस हराखै जुदि नटिस हरनायमोनबाथाय थिंफोरखौ बख'ना लानो हागौमोन माखासे बायदिसिना मुवा बेसादफोरखौ लांखारनो हागौमोन बेलेगाव मा रुम भारा नागिरखानो थानो हागौमोन दा अकस्मात बेबायदि फैनानै सिफायनाया मोजां जायाखै आरो ना बेखौ मोजां मोनाखै रायजो राजाफ्राबो गाबलाय खुलाय नोंथांमोना सावगारियाव नायबानो नुगोन जानो हागौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों बियो माने मा होनो आरो ना बे बुंनो थाखाय जोंहा जेबो राव गैला अब्ला जों बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोना जे बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे भिडिअआ बयनिसिमबो मोनहैयो जोंनि बर' हारिनि गासिबनिसिमबो जेनेबा सौदियानिफ्राय लानानै संकससिम मोनहैयो बेखौनो जों हास्थायो गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि बर' हारि जिउ गोलाव जाथों बेफोरखौबो सिफायजोबगोन बेखिनिखौ दा सिफायगासिनो दङ बेसे गोबाव सिफायनाय नायनोसै जोंखौ माने बे लेंहरनाय जादोंमोन आरो ना लेंहरनाय माने जों खबर मोन्दों बेनिखायनो फैदों बे गासै 100निबो बांसिन बर' न'खर दंमोन नै बेफोरखौबो सिफायजोबगोन नेथ' गोदानसोमोन हाब्रुखौ नायनाय हाब्रुखौ मा होनदों मा खालामनो नायदों सारा जसिगोन दा अ बियो जनांगौबालाय सेस जाबाय माथो लाइन गैयाना लाइन दानाखै बिसोरो दानाखै सेस जागोन माथो दैयाव नांगौबा